श्रीनगरनिफ्राय थांगासिनो थांबाय थादों इमान मोजां मोजां जायगा हाथायानो लोमाखै आरो दा सिगाङाव थानानै ओमफ्राय बास गंसेया बोरमा फानो सिङाव नै बोरमा फालो ससमा गोजा गाननानै जि मोजां नुखाबायलै लोगोफोर गुड मर्निं जोङो मैया आं भिडिअखौ दोननो मोनाखै आरो जा जम्मु काश्मीरावनो दङ ओमफ्राय जोङो श्रीनगराव प्रग्राम खालामनो नागिरदोंमोन जों सफैबाय नैबेनो दाइनिफ्राय बेलेग जायगायाव थांनायसै हो अ नै बुथे जालायना खारफिनलायनोसै उन्दुनोनो खान्थि मोनला आरो लामायाबो ट्राफिक जामाने इमान गोबाव लादो आं काश्मीरखौ बिदि होनना सानाखैमोन पाहारालाय नायनो मोजां समायना दा थांगासिनो जों आरो मैयाथ' जों टाइम मथे मोनफैनो प्रग्रामखौनो मोनदिया ओमफ्राय ओरैनो उन्दुना थानाय बायदि जाबाय आरो दा ओमफ्राय नै दायो श्रीनगर जों थांगासिनो नै दैया जि मोजां ओमफ्राय नाव दैखौ बारनानै दखानफोर दङ आरो नै साइडथिं नावानो इमान माखासे दंखायो ओमफ्राय जायगायाबो बिराद गुवार भिडिअखौ आं लाजोबनो हायाखै ससेल'सो लादो ओमफ्राय दखानाव थांनोबा नै नावदो बारनांगौ आरो नै जों थांगासिनो नै दैफोरखौ नाय दैया इमान मोजां ओमफ्राय बरफफोरखौबो नुहुरबाय जोङो ओमफ्राय ओइ साइडथिं दोङो ओमफ्राय जों आं केमेरा लानो खस्थ' जायो आरो ओमफ्राय आं लायाखै ओमफ्राय ओइथिं दोङो बासाव दंजोबो गासिबो गोरना सोरना साजोब्बाय ओरै उन्दुनायफोरा खेंख्रा जानानै मैयाथ' मैया प्रग्रामखौनो मोनदिया आरो जों टाइम मथे मोनैखाय ओमफ्राय दा जों थांगासिनो श्रीनगरनिफ्राय द्रास दे नोंसोरखौबो लानि नङाबा रंखाय सानगोन ना गोजां बोथोराव बे दंफाङावसो थाखाजोबो खोमा ओइ दासो मोजां नुहुरदो नै थान्दा बाराबो जि गुसुखा थेवबो जोङो भिडिअ लानायखौ गाराखै खिरखि खुलिनानै नै बोरमा फालोखौ होग्लुंनो लुगैनाया जों मोनगोन ना मोनाबा समायना रमायना बेसे समायना बर'बा फाटा-फाटि भिडिअ लाजोबदो बयबो भिडिअ बानायनो थाखायसो फैगोन नालाय भिडिअ बानायनो थाखायसो नै भिडिअ लादो बयबो नाय भिडिअ बानायनो फैगोन नालाय बर'बा काश्मीर गोजौआव बरफनि हाजो गाहायाव दैमा स्राय बोहैदो दैयाबो जिं बर'फोरा खिरखिखौनो खुलिनो हाया गुसुथार ग्लासानो गुसु जाजोब्बाय ओमफ्राय बाहेराव उन्दुनायफोराथ' जेकेटानो गानगासिनो ओइनि बयबो भिडिअ लागासिनो आरो बर' माया मालाय भिडिअ कल रायलायगासिनो सिम गोदान बानायदियो बेयावथ' जोंनि सिमा जायानोखा गोदानसो बानायनांगौ सिमखौ ओमफ्राय आं बानायाखै सोरबा बानायो मानो मोनखो गाथ' फोर जोङो बासनिफ्राय ओंखारदो दसे जानोनो ओमफ्राय इनि जायगाफोरा इमान मोजांखा गुसु ओमफ्राय ओइ माथो हाब्रु जाबायखिनिया नाहर जायगाफोरा नै लोगोफोर बर'बा नै जि मोजां जादो ओमफ्राय नैथिं ओमफ्राय जोंनिया बासा लाखिदो आरो नै बासा लारि ओइथिं ओमफ्राय नै ओंखारजोबदो गराइफोराबो इमान गुसु नांबायलै नै जायगाफोरखौ नाय साना इथिं नालाय इथिं मोदानदो आरो ओमफ्राय नैथिं नै जि साफा मादि मोनदों बरफ जायगा मोनफैबाय ओइ नै माबाया बड'लेण्ड फाइटारा बेसेबांबा खुसि जाखादो मालाय दैयाबो स्राय बोहैगासिनो
बासा नै जोंनिया बासा मोनहैसिगोन जों प्रग्राम खालामगोन जागाया माबायाव ग्रासावनो आरो ओमफ्राय श्रीनगरनिफ्राय थांगासिनो जोङो नै लोगोफोर जोङो सा लोंनो ओंखारदों आरो गासिबो नै सा नारा नाखुयाव नै माबायदि मोनदो गरम ना मोजां बरिया नांदों ओइनि खाथियावनो आरो जागासिनो बिथिं दोङो बरफआ ओइ गुफुर नुहुरनाय बे गुफुर नुहुरनाय बिथिं सा लोंनो लाखिनायखायसो दसे फट' साफायनो मोनदों जोङो नै जोंनिया जोंहा बरफआव बागुरुम्बा मोसागोन बरफ खाथियाव मोनोबा खामानो जेमथा जालायगोन दां अफिसारा मा जादो मोजां नुदो बरफाय दं नामा ओइ गोजौआ भिडिअ ओइ मालायफोरा जेकेट गोदोर गोदोर गानदों जोंहा गोजांथ'वाखै दिसन सान्दुंबो दुंबाय नालाय आलाय माबायदि मोनदों इन्टारेस्ट नांदो आरो ओइ माबा केम्प खालामनाय फिसा थानो थाखाय दांनो मोनथारसिगोन जों बरफखौ सा लोंगासिनो नै गासिबो नै थांनो ओंखारबाय जों दा सा लोंखांबाय थांनोसै भिडिअबो दा सा लोंखांनायनि अन्थायाबो इसिबां 20 थाखा 80 थाखा 80 थाखा 80 थाखा बे मोनसेयाव 20 थाखा लांखाय 10 थाखा सोंनाय खोनादों आसाम ओइ नि बर' बायथि 10 थाखा ना बेखौ बासाव गाखोनोसै जोङो नै जोंनि बासायैनो नै जोंनि बासा गाखोनोसै जोङो दा आयौ हेला बोरमा फालो आइ नै मान फालो फालोखा खैथासो जागोन बेयाव 100 थाखा गैद्राया ओइ नै गल्डेन फाइटार आरो बेयाव थांनानै होब्ला हैसोबाय नै दुगा बोरमाया नै आंसो होनो लुगैदोंमोन बाथौआसो नै नै आर्मि केम्प इन्डिया आर्मि केम्प मो बोरो नुवाखै आं ओइ नै आं मानोना मेगन Tatai nih, ini keporkan udah ini. Bilirnya Indian Army lirnya dengar ya. Aku bertanggung dia tambah naik bisa ya. Berat belakang jauh sedang naik. Onjale, माबायदि नांदो गोसोखो? मोजां मोननायानो मायाव थांनो जाबाय आं मोजां नांदो थांनो बाखाबाय जा दांनानै थांनो लुगैबावबाय खाथियाव दांनानै गोजांसोबाय मालायफोरा जि एखे गानसोदो नै न'खय जागाफोरा नै जोंहा गोजाङा पालुआनो गोजांथ'वाखै जोङो माबाथाय बिदि माबारा जोंना जोंनिया माबा डिउटि मोसानायनि डिउटि जोंनिया खदाय फुङाव टप्ला लानानै खारबाय थानांगो सानसेल' मोनो प्रग्रामानो दाख्लैथ' माबा 2:40 नै नायदो लोगोफोर जों दा थांगासिनो नै ओइ दे गल्डेन फाइटाराबो दोङो इनियावबो नुगोन नायलांबाय थादो गल्डेन फाइटार 1717 बा 1717 1717 नै नायलांबाय थादो 1717 नै आखाइफोरा जि गुसु जाबाय आरो बरफआव थांबा बरफखौ याव लाथारगोन आं जागोन बरफ आं दांनो मोनबा बरफखौ जाखागोन आङो जाना खिथिगोन ना नेबाय था लोगोफोर आंनि आरो भिडिअ होनायखौ नायलांबाय था होमबानो नुगोन साबस्क्राइबफोरखौ माबा गाहायाव जि डेन्जार इबो खुलिगोन साननैसिम थानानै फैगासिनो दं आं नामखौ माबायाव होगोन आरो डिसक्रिपसन
नायदो दख'ना गाननानै आराम आं जुद्रुनो लुगैदों आरो गोजौनिफ्राय जुद्रुनो लुगैदों गोजौनिफ्राय दख'ना गाननासो बेरायहैगोन जों बरफआव जोङो टाइम मोनबा लोगोफोर जोङो लांगा दख'ना गाननानै बेरायहैगोन जोङो आरामसेनो बरिया गासिबो लांगा गानजोबगोन आरो जोङो जों लाखादोना लांगासो एसे लाफादो गाननो मोनोबा गानसै जोङो काश्मीर दा काश्मीरावसो दोंबाय थायो जोङो लादाखाव मोनहैथ'वाखै फैनो बेसेबां एक्साइटेड जाबाय थायोमोन प्रग्राम आरो दा मा नायबावनो काश्मीरखौ नुबाय आरो मा नांबावगो दुबाइखौ नुबा नायगौमोन दुबाइखौबो मोनगोन अखाफोर खुलुमनो मोनबा मोनोलै जोंनिया लोगोफोर अखाफोर खुलुमनो मोनबा मोगथां मुलुगाव नुबाय जोङो गोजां फैबाय एसि बेनो आलायाबो मालाय मालायफोरा सिम गोदान लादो जोंनि सिमायाव जाखाया सोलिखाया ओंखाय आङो भिडिअ हेंगारनो हायाखै भिडिअखौ हेंगारनांगौ हटेलाव मालाबा अ जामोनजोबो ना जों मा गिदिंनो खैथा जाखायो मोनबा जाबाय दिनैदो जों दा माबायाव थांगासिनो मामोनलै दा थांगासिनो द्रासाव थांगासिनो जोङो हाबबाय ना माबा श्रीनगराव मैया प्रग्राम दङमोन ओमफ्राय जों प्रग्रामखौ मोनदियाना आरो द्रासाव थांगासिनो नाय लोगोफोर नै समायना रमायना दोनथ'नोसै नै सिंथिं नाहरबा गोजानथियाव मोनो ओंखाय आङो गोरा हमथालायदो ओइ नै बासा जोंना गंसेया जों थांगासिनो दा द्रासाव थांगासिनो द्रासाव मोनायाखै दाबो काश्मीरावनो दङ आरो बयखौबो लाजोब्बाय माया मा खावलायाखै गारमियाव जोङो गोरा हमथालायो आरो खाथियाव नै जयगोमोन जों फैनाय लामाया नै जों फैनाय लामाया मानसियाव थाबायखायोलै नै गिथाना मानदो सोरो गराया थिग गराया नै लामाफोरा नै बोरमा फालोआ नङा नुगोन र' लामायाबो नै फिसाथार जों बेसेबा गोजौआव गाखोखाबाय आरो बेसेबा एकदम जों दाख्लैनो हाबदो काश्मीर दाख्लै ससेनिफ्रायनो पाहार गाखो नुवाखै बेसेबा गोजौआव आरो एकदम सिबाबाया फैसा खालामनाय जायगा मोनफायसै जोंबो दा थांगासिनो हायजोबदो आरो जोङो बोरमा फालो नैखिनिया गथाय बर' गोजा आरो नैखिनिया नैसिना गलिलांबाय थादो नै थब्लं थांदो गलिलांबाय थायो खोमालै बिदि लाखिनाखै नै लोगोफोर नाय बरफखौ नायना ला ओइ नै जोबनो लुगैनाय थब्लं थांजोबगोन बेयाव बरफआव चलो ओइ नै थांगासिनो
Hai, marwai aja semua. nare beriba Pakistan di border sapung lagi. Borom lenyon. Zayafi yang no. Chicken dulu. Sultan ada kelas. Itu iya. Eh, bara itu namanya sini ini. Taret dong borok-borok. Oh, isiयाव थानाय बायदियानो र'. नै बेसेबा गोजौ गाखोखाबाय जोङो. गाबोनफोर थिखनियाव मोनहैगोन. साफा नुवा. बरफखौ माला दांनो मोनगोन माने गारि लाखिबा दांनो मोनगौमोन ओइ साइडथिं दंमोन. Borom jaga bala. बेसां गोजोनदोलै बाथौ. बारा जालायलायबाय मोनफैनानै. Gozonya na. बारा जालायबाय. 100 of 99 जाबाय. 60. Wah, दंबावोलै. Taरमाने आरो लादाख. दांनो मोनबा लादाखआव थांदोंबावो ना. Dangno bihi dangno मोनबा गोजोना आं रे दारा. नङाब्रा आइयाव लादाख Priyasil. Min boroba. Nebe जाबाय इयो दा गोजां बोथोर मोनबा Fila बायदि स्टार्ट खालामनो बरफ. नै आलायब्रो आलाय नुजादोना नुजादोना नोंसोरबो नायसन दे बुं बरफनि बिखय बरफनि बरफखौ नुनानै बुहुत मोजां नांबाय दांनो मोनबाय दा आरो बांसिनसो बिखायानो खावसे थांखागोन आं लानो हाया जाबाय अक्सिजेना खम गथ' हमबाय थादों बिराद गोजोननाय मोनबाय नायदो नै गुफुर अक्सिजेन गैयिनि हाल्लायनो नै गानना नायनोसै खेबसे ससमा गोजा गाननानै जि मोजां नुखाबायलै लाजाथावखाला मोजाङानो नै इदिसो मोजां हाल्ला खालामबाय थायो बिया गारानो दे नै आलायाबो गानबाय दानियाबा जोंनिया दे नायदो इथिं नायदो मायाबो गानबाय नायनि माया मोजां नुसोदों नोंखौ होरो माबा मबाइलसो नायग्रोयो समायसोदों नोंखौ बिदि खालामना साफाय नुदों नामा नाय नै मालाय नै बरफआव गेलेहैसोदै नै बाइक बरफनि गारि जोंबो थांनो मोननायबा राइडारफोराबो बेयावनो फैदों जों फिनाव निला लाखिनो मोननाय नंला दांसोबाय मालाय मारथारबाय जों जेकेट गानसोदोलै गोजौनिफ्राय जि बरिया नुहुरदो दाहाय बायदि नुयोलै ओमफ्राय थांगासिनो माने दा बिसोरखौनो नुनानै बिराद खुसि आरो हेलो नङा बोराय मोखाङानो माबागोन नै जोंबो गाखोहैनोसै दा बरफआव Ini sih anak kenapa? Sanduk kami bedi jangan. Ada tokon dah, jangan. Istilahnya mana tokon dengan jangan gon berai dan nalak benda. Nih, garia. Lagi, soleh kasih nih, ini, boro-boro solehnya. Jadi kau susah lengkap nggak man? Ini gorom apa bayi sebayi, sweeter. Tapi nih sih berah. Nih karya ini. Be apa sebenarnya? 26. Mari mundur pun itu. Korea Macam mana?
je. 물어보고 Tipu. Tak tahu kan bakal. 지금 당는 문네 문바. Bayar berkah dari. जों बर'आवबो बाग्रायलायनो उरायनो ओंखारनाय बाथ्रा नै नै स्नेप पेक जाजोब्बाय गोजौनिफ्राय बाग्रायलायनानै एकदम नै गाहायाव आं सिगाङाव लाखिबालाय नुयो नुनाया जागाया ओमफ्राय माबामोन लोगोफोरजों थांगासिनो दा बासजों थांगासिनो आरो बासनि सिगाङावनो आङो भिडिअ खालामबाय थादों ससेखिनियाव गैथ'ला दा एक टाइम होता मस्ती का परेशान करने का उस टाइम में परेशान करते हैं उसके बाद फिर शांत हो जाते हैं एकदम बड़ा अच्छा लगता है। हाँ तुम्हारे लिए थोड़ी है कहाँ ले? आज का तो दिन से बैठा है गाड़ी चलाने के हाँ थांगासिनो थांगासिनो जोंना थांगासिनो वो तो वहाँ ये गाड़ी म्यूजिक वाली तो वो ऊपर पिट्टू वाली तो ऊपर है धीरे धीरे आ रहा है तो तो आराम से इतना रोड है माउंट वेट है साथी गाड़ी हमारी हाइड्रोटिक है लागायगासिनो भिडिअ थांसै आंहा जाबाय आंनिया भिडिअ लानाया माबायदि मोनदों लोमजादों नैथिंबो जोंनिया नैथिंबो बोरमायासो थांफिनसै आं बोरमाखौ नै दसे ओंखारबाय जोंनिया आयु जि थान्दा गुसु सुहाबलायनाय नै ओंखारदो सारा नै मालाय भिडिअ खालामनायदो बारा जि गुसुखा बारा नै जोंनिया बासा लाखिथ'लायबाय ओंखाय जोङो भिडिअ खालामदों ओमफ्राय खाथियाव थांनो मोनाखै खाथियाव मोनबा दांगौमोन जागौमोन आरो बरफखौनो नै बरफफ्रा आथिं लाइन लाइन ओइथिं गोजौनिफ्रायबो दै गोलैबाय थादों गोजौनिफ्रायबो दै गोलैबाय थादों आरो बासाव गाखोजोब्बा खर'आनो गोदनायानो साजोब्बाय रिल्स बानायदोंमोन ओमफ्राय माबायदिबा जाखो मिथिथ'ला दा थांफिनलायनोसै नायनो सिलाय जादों बिसना सादोंसो बांद्राय बेदरा मेगनखौ नाहर मेगनखौ नै लुगैया आं रानसावसाव सिबा द्रासआव सफैबाय द्रास फुंखौ जोंसो फाना होनलाय ओंखारबाय जोङो ओंखाम जानो थांनोसै आरो दा ओंखाम जानो जों थांगासिनो दा ओंखाम जानो ओइ बर'फोरा जोंख्लाब हरदो दंबावोसो
ओंखाम जाखांलायबायलाय दा आरो बासाव गाखोना खारलायनोसै मोसानो खर'आनो थिं थिं जाबाय ओइ गुफुर गुफुरानो बरफ गोजा आरो बिबारबो नै लाबाय आंहा ओइ नै इथिंबो लागासिनो आलाय थिनायाबो ओमफ्राय बर'फोरा ओइ गुफुर गुफुरानो बेखौनो बर' होनो गुफुर गुफुर